Udah bal? Nih, baik. Jadi aram luka. Fैदो फैया बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायावनो मोजाङैनो दङ आरो आंहाय लोगोफोर आंनि नैबे पिंकि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायावनो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङानो ओमफ्राय दा जोङो नै फिसालाजों आंजोंहाय जों बबाव थांगोन ना बाबा खोन्थालाय बाबा बबेहाय बबाव थांगोनहाय हाग्राबारि नुयोदे लोगोफोर नैबे लामाखौ बिरादनो माने बे लामायाव माबा दं नालाय औवा दङ औवा ओरैहाय देमग्लायनाय दं दा बेनि थाखायनो लामाखौ खोमसिसि नुयो आरोखि जों थांनोसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे थफादो आंबो देखायलांफानोसै आङो भिडिअखौ चल' नै फानबायसो नै गारि लानाया जायासै नै सैमा फाग्ला नङा बाबा बे दा लोगोफोर नायलांदों आंजों लोगोसे बिराद हाग्रा नुदों नै लामाखौ लामा गैयि बायदि नुलायलायो नै हाग्रायानो बिराद दा सान्दुं दङ बिरादनो गरम नोंथांमोनहाबो मिथिखायो मानि दा मानि साननै सानथामसोआ बिराद सान्दुं जादों गरमबो थानो हाया बिरादनो माने अबाव थागोन अबाव मागोन बिदि जालायलायो नै दासिमबो सान्दुङा बारा मोजां जायाखै नै एसे गोसायैनो दंबावो इसेबां माने माबायाखै गरमैनो दंबावो दासिमबो मा खालामनो ना लोगोफोर गरम बोथोर दाथ' गायनाय फुनायनि बोथोर फैलायबाय नै अखाबो हाया मुंबो हाया बिराद खस्थ' गरम गथ' फिसा गोनांफ्राथ' अबाव थागोन अबाव मागोन जालायलायोना लोगोफोर गरमजोंनो गाबफ्रु गाबख्रानो बाहेरायावबो ओंखारनो हाया आरो कारेन्टआबो थांलाय फैलाय जोंनिथिंजायथ' लाइना बिराद माने प्रब्लेम जानानै दङ दासान्दि थांलाय फैलाय जायो दे फिसालाखौ बोलांदों नै फिसालाखौ हारसिं सालायना बाबा नोङो साइकेला माने बेनि मोनसे साखाया गोरेबबायना ओंखायनो साइकेला मोजां खारला बेखौनो लानानै फैबावबाय बामजायाबो बाजायाबो साइकेल नांगौनो गावनो साइकेलजों गाव फैगोन बिमायाबो नांगौ आरोखि बेखौहाय बिराद हाग्रा नै लोगोफोर जों लागोनि लामाया नायदो नै माबायदि नुदों बाबा नायदो नै लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै एकदम हाग्रा गोजा माने जोंनि न'निफ्राय बे आफामोननि न'सिम बिदिनो 5 मिनिट लायो आरोना थाबायनानै थांनोबा ओमफ्राय दा नै जोङो थांगासिनो नोंथांमोननोबो आङो देखायलांबाय थानोसै लोगोफोर जों मोनफैबाय नै आफामोननि न' नायदो लोगोफोर मा मैगं दं नोंसिनियाव नै दैया जिंखाया मैगङा थायहांबाय नै नोंसिनिया नै आंनि फिसालाया माबायदि फैदों बाबा नों सोरनाव फैदोंलै नों नानि गोरलै नायनो फैदों हो नानि गोरलै नायनो फैदों नामालै सायख्लुमाव थाबाल' थान्दा मोनो लोगोफोर बिराद गरम थानो हाया मा खालामगोन मा मागोन मोनलायलायो गरम बोथोराव मानसि दंना न'आव बा नै जोंना बिखुनजोआ बिहावा फिसालाखौ बामलायलायदों नै बिब'आ लांथिया लाबोबाय नै आंना फिसालाया नै आइयो बिनानावखौ दुगैखांदों दासो नै अनो नों बाबा अनो आगैखौ बाबा नालाय अनो नोंसोना अनो नोंहालाय नै बियो बिब' नै बे बिब' नै बे बिनानाव नै बियो बिमा आजा लांसै आगैखौ लांना लालाय लांसै नै बिथिं भिन्दि बिफाङा नै माने बेखौ आलदा गायदों आरोना बिराद बेखौ माने एफा गुबुन गायदोंलै
फिथाइया बिराद दं माथो नै सिङावहाय फानबायना फाननो मोनदों ना मोनाखै नै दङ सिङाव बिराद फिथाइ दंथ' नै बेलाय बिजौआव गोरलै गोरलै दंना ओमफ्राय माथो एफा बुं गायना होनांगौ नै लोगोफोर माने बिराद फिथाइया थाइख्रिबाय नै अबेबा अबेबा फानजानायबो जाबाय फानबायबो खोमा नै फानहैबाय बोनदांखानानै फैबाय थानाय जायाना जोंबो माने एसे लामाया गोजान जायो नालाय फैनो बायो मिथिंहाय ओरैनो नैबे माखासेया सबाय बिमा ओमफ्राय नैबेवहाय दा जोगोनार मान होगासिनो नै ओरैबो बैथिं लेबु बिफां दङ ओमफ्राय नैबेजों ओरै गासिबो जोगोनार जानो नाजाजोब्बाय आरो ना हाग्राया नै बिराद हाग्रा गुदुखा नैबेथिंबो नै माबा गायदोंमोन फान्थाव गायदोंमोन नैबेथिं ओमफ्राय दा फान्थावा बारा माबा गैला फिथाइ गैला बिफाङाबो बोरायबाय ओमफ्राय ओइथिंहाय लाव दङ नै मान होदों इथिं गय दङ नै ओमफ्राय ओइथिं मा मा मैगं दङ लोगोफोर नायलांदो ओइथिंहाय नै जिंखा दं आरो नै बिराद फानजाबायबो माथो नै जिंखाया बिराद गिदिर गिदिर दङ नै थायबाय फानजानायबो जाबाय माखासे जोलैबो दोनबाय थायजेननायखौ ओमफ्राय दा नैथिंहाय दङ मा जाद मोनसे होनांगौ ना मोननै होनांगौ नै बिफां फांसेयावनो माबा गुफुरबो दङ ओमफ्राय गोथांबो दङ आरोखि नै फिसा जाद बिदि दं आरो नै बिदिबा लोगोफोर आं नोंसिनो खोन्थाखाबाय मा मा मैगं थाइगं दङ दा नोंथांमोनहा नायना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनाव कमेन्टखौ खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय आंनि नैबे पिंकि इउटुब चेनेल गोदानखौहाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामदो नोंथांमोननि अननायावसो आंबो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन दा नोंथांमोनहाबो आंखौ सापर्ट खालामलांदो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय